गथ' फिसाया साला खालि गेलेबाय थायो हाय Hey guys, welcome back to my YouTube channel. To लोगोफोर बेसांथो गरम जाबाय थानो नङा होमबा थ गरम थानो हाला दे असान्ति मोनजोबाय थ लोगोफोर बिनि थाखायनो आं दिनै फैनो लोगोफोर फ्र'जेन प्लेन माने लोगोफोर गुवाहाटीयाव मोनसे बरफनि न' दङ आरोना लोगोफोरा गोबाङानो मिथिया आरोना माने गुवाहाटीयाव मोनसे बरफनि न' दङ आरोना पुरा जायगायानो बरफनि आरोना बेयाव न'बो दङ जाय मिथिया फ्र'जेन प्लेनेट माने बरफनि प्लेनेट थ आं लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय दिनै लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानो थांगासिनो बरफनि न' आरोना थ आं माने लोगोफोर लाइफआव बरफबो माने काश्मीरानो जा जेखि जाया बरफआव आं थांफेराखै दे थ लोगोफोर दिनै आंजों लोगोसे दङ नैजानै मुनु जाय आंनि गोदोनि भिउवार्स थ बिथांमोना सिनायखायो आरोना थ दिनैसो आरोना बेसांबा दिनै ना 6 मान्थस उनाव दिनैसो फैलायबाय आंनि ब्लगाव तो फैन बारबायना दे तो बिबो माने बरफनि माने बरफनि जायगायाव थांफेराखैनो तो आंबो थांफेराखै तो दिनै एसे एक्सपिरियेन्स लानो थाखाय थांसै आरोना थ ओरैनो लोगोफोर नैबे जाबाय नै फ्र'जेन प्लेनेटनि गेट आरोना थ लोगोफोर दायो थांगासिनो जों ले इग्लुआव हाबनो हिहि लेट्स गो हमदो हा पार्किं पहुंच गया ओके लोगोफोर दायो सानसे पुरा पार्किं दोनबाय थ माने लोगोफोर नै दायो अखा हानाय दै माने जों गरमावसो फैनायदोंमोन दायो अखा जासिगोन आरोना थ लोगोफोर बाय दा वे दायो जों हाबैसै थ नैबेनो आरोना फ्र'जेन प्लेनेटआ सिङाव पुरा लोगोफोर बरफ दङ आरोना थ नायबाय थाबानो जाबाय बहुत इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर दायो जों गिबियावनो टिकेट दाननांगोन आरोना थ नैबे जाबाय लोगोफोर फ्र'जेन प्लेनेट दै थ सासेयावनो लोगोफोर 499 आरोना माने 500 पार पार्सन 500 आरोना थ पार्किं फ्रि थ हाबैनोसै फैना बोरै मोनखो थ लोगोफोर नैबेनो आरोना नै फ्र'जेन प्लेनेट वाव नै बहुत खोनादोंमोन दिनैसो फाइनालि फैबाय आरोना बरफनि एक्सपिरियेन्स लानो फाइनालि दायो नै टिकेट दानखांबाय आरोना बोरै जसा बोरै लोगोफोर नै फाइनालि फ्र'जेन प्लेनेट थ हाबैनोसै आरोना मारे फिलिंस मोनो अके थ माने लोगोफोर थान्दाया जाहैबाय -3निफ्राय -6 आरोना माने लोगोफोर अ माइ गड आरोना माने सेला पास टावांफोराव बेसेबां थान्दा बिदिनो सेम जागोन आरोना थ माने दिनै जों सेला पास टावांफोरनि फिलिंसखौ लानोसै आरोना लोगोफोर हा थ खाथियाव थांफेराखै ना लोगोफोर फार्स्ट टाइम फिलिंस थान्दानि नै लोगोफोर अके हाबैनोसै जों नै माबा लाबाय मा होनो जेकेट आरोना थ जेकेटआ फ्रा टिकेटजोंनो इनक्लुडेड मोनखायो आरोना थ हाबैनोसै दायो लोगोफोर हा ओमफ्राय दायो जों सुस लागोन ओके गासिबो लोगोफोर दायो जों नै पुरा रेडि आरोना पुरा नै जेकेट सुस गानखाबाय आरोना अके ओमफ्राय लोगोफोर नैयाव जाबाय माने नियाव ड्रेस चेन्जिं आरोना थ लोगोफोर नैबेनि जाबाय नै हाबनाया एन्ट्रि ओके फै ओके ओके लोगोफोर नैबेनि जाबाय सेकेन्ड रुम आरोना माने गरमनिफ्राय जों डाइरेक्ट थान्दायाव हाबनो हाया आरोना माने नैयाव गेजेराव माने एडजास्ट जानो थाखाय नैबे जाबाय लोगोफोर हमना ला 14 डिग्री सेलसियासो आरोना माने गोजां बोथोर समनि आरोना थ सिगाङावसो दङ लोगोफोर आसि थानायानो लोगोफोर बरफ लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे एपनि सोमोन्दै बुंनो आरोना थ लोगोफोर बे एपनि मुङानो जाबाय लोगोफोर बिन'मा आरोना थ बिन'मा जाबाय मोनसे अनलाइन स्टार्टिं एप बे एपाव नोंथाङा दैलि एसे रां खामायनो हानायनि माबा दङ आरोना सुबिदा दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय इण्डियायाव 2 मिलियननिख्रुइबो बांसिन माने साक्सेसफुल ट्रेडार्स दङ लोगोफोर मा नोंथाङा बिन'मानिसो नामा थ नङाबा जइन जाबानो जाबाय थ भिडिअ नोंथांमोनखौ मबाइल स्क्रिन लानानै देखायनोसै थ बेयाव नोंथांमोना माने मोनसे एक्सेस सेलेक्ट खालामनानै इम'आव सेलेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना गोसोबायदि सेलेक्ट खालामनो हागोन आरोना थ लोगोफोर दायो आं नै 1000 सेलेक्ट खालामदों आरो बेयाव मोनसे इन्टिग्रेटेड दङ जेराव नोंथांखौ ट्रेड खालामनायाव हेफाजाब खालामगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ थाल लानांगोन दे माने ग्राफआ गोजौ थांगोन ना गाहायाव थांगोन आरोना थ लोगोफोर दायो आङो होनसै दै लास्टआनो ग्राफआ बे गोजौ थांगोन दै थ लोगोफोर दायो आङो होनायसै दे 1000 दे अके नै लोगोफोर आं दायो देरहाबाय आरोना लोगोफोर दायो आं माने 850 रुपिस देरहाबाय आरोना ओमफ्राय नोंथाङा आंनि प्रम' क'डखौ इउज खालामबा नोंथाङा डाबल बेनिफिट मोनगोन आरोना माने 350 आव 700 रुपिस मोनगोन आरोना बेयाव इडुकेसन अपसनबो दङ आरोना जेराव नोंथाङा बुजिनो हायैखौ बुजिनो हागोन आरोना नोंथांनि माने खामायनाय रांखौ इजि माने पेटिएमफोरनि जोहैनो माने डाइरेक्ट उइद्र खालामनो हागोन आरोना ओमफ्राय नोंथाङा आंनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकखौ बाहायोब्ला 24 आवार्सनि गेजेरजों नोंथाङा माने फैसाखौ मोनथारगोन आरोना उइद्र खालामनो हागोन आरोना ओमफ्राय मिनिमाम डिप'जिटआ 350 रुपिस जागोन आरोना ओमफ्राय नोंथाङा इउपिआइ बेंक एकाउन्ट माने गासिबो माने नोंथाङा उइद्र खालामनो हागोन आरोना बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय बिन'माखौ आंनि डिसक्रिपसनाव दङ लिंक आरोना ओमफ्राय गासै नोंथाङा 65,000 रुपिस मोनो आरोना ट्रेड प्रेक्टिसनि थाखाय आरोना थ लोगोफोर सोलोंनो नङा होमबा दानि गोदान खायदाफोरखौ नङा होमबा लोगोफोर थ नोंथाङा बिन'मानिस नामा थ बिन'मानिस नङाबा जल्दि बिन'माव जइन जादो हामसै मेन थान्दायाव आरोना नै -3 अ माइ गड जुलाइआव थान्दायाव होनदो नै लोगोफोर बरफनिफ्रा अरिजिनेल बरफ आरोना नै
handle. Finally. Original Borof nih, original Borof. Mana yang lewat tawang tang depan zoom beri feelings mungkin biar nanti feelings ayah, si kusu, ayah. Udah. Lama-lama, dia lama gunung nih. Gelap. Hai. Zudrubu. Biasa. Nih, dia kata gerlia. Hai, gila. Ini kini sama hitar nama yang tentang para gesang dewa tentang biog siapa nih series lah kan nah tolong udah itu apa ini iglo warna nama ini lagi first time delay mau fine lah iglo fine hei karena apa fine sih kau ini ayo ya bagaimana berlisi kau leh fine lah aku ini salah beri apa leh mau jian sih Iglu di ekspresan tangga sekarang sih kok aja nih. Iglu babu, तुम्हारा नाम क्या है अब? तुम्हारा नाम क्या है? हाँ? Pitam. Mana for ni betul original iglu no, ini original iglu ni feel ya, ini original iglu ani for mana gas sih kemarin lu iglu Borof desain na, Borof bukan desain na. Mon, hele. Gili musang. Gili pak, serang gili asli tu. Yes, serap ini ya. Game sini. Oke, lekor. Jadi dia raja, kita lebar pada hari dia mana still lekor dewa ini mah. Alah, kau tu biasa lah. Kali gili betul. Hai, jadi hai. Asina? Oke. Before जों बिदाय हा देखाबाय नोंथांमोननो थ' बे जागायनो दङ आरो लख्रायाव लोगोफोरा गुवाहाटि लख्रा बे हाइवेनि खोलाथिं नोंथांमोना नायबा नुगोन आरोना फ्र'जेन प्लेनेट थ' नोंथांमोना गरमनि इन्जय जानोबो नोंथांमोना बे जायगायाव फैजागोन फ्र'जेन प्लेनेट गुवाहाटि लख्रा अके दे थांसै Oke लोगोफोर दा जों नै ओंखारबाय आरोना थ' नै गुवाहाटियाव दायो बोथोरा माने अखा हाहां जागासिनो आरोना माने सिंनिफ्राय थान्दानिफ्राय गरमाव फैनायाव बारा खस्थ' जों मोनासै आरोना मानोना बोथोरा थान्दा जाखाबाय आरोना थ' लोगोफोर दायो जों थांनोसै अके फैना बोरै नांखो मानालि लोगोफोर दा नै न' सफैबाय आरोना माने बहुद लोगोफोर इन्जय खालामनो फैबाय दे फ्र'जेन प्लेनेटआव थ' नोंथांमोनाबो थांनो इन्टारेस्टेड बा थांना फैबानो जाबाय गरम बोथोरनि थाखाय बेस्ट जागा बियो ओमफ्राय लोगोफोर मोनसे एनाउन्समेन्ट आरोना माने मोनसे लोगोफोर फोसावनाय माने लोगोफोर मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय आरोना माने 17 जुलाइखालि लोगोफोर मोनसे चेरिटि मेट्स मोनसे लोगोफोर फुटबल मेट्स माने मोनसे खुंनो थाखाय माने आखायाव लादों आरोना थ' लोगोफोर बेयाव माने बिनि लोगोफोर मेन मट'आनो जाहैबाय दाखालि बयबो माने मोनसे दैबाना जालांबाय नङा होमबा माने बेयाव माने जोंनि बिटिआरआवबो माने गोबां मानसिफोरानो न' बां लोमजाना माने जिब जुनार बिदि माने गोबां खहा जादों आरोना थ' लोगोफोर दासिमबो बिथांमोना बिदि माने रिलिफ केम्पआव दाबो दङ आरोना थ' बिथांमोननि थाखाय लोगोफोर मोनसे चेरिटि मेट्स खुंनाय जादों माने मोनसे फुटबल मेट्स जागोन बेयाव हलिचरन नार्जारि दुर्गा बर' बिथांमोना फैगोन आरोना थ' ओमफ्राय बेयाव माने लोगोफोर टिकेटानो जागोन आरोना थ' नोंथांमोना लोब फैबानो जाबाय हेफाजाब होबानो जाबाय ओमफ्राय बे टिकेटनिफ्राय जि कालेक्सन जायो थ' बे कालेक्सनखौ बे रिलिफआव थानाय मानसिफोरनो हैगोन आरोना बे थांखियाव माने लोगोफोर मोनसे फुटबल मेट्स खुंनो थाखाय दायो थांगासिनो आरोना 17 जुलाइआव थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो फैगोन आरो हेफाजाब होगोन आरो हा जायगायानो जाबाय डिमाकुसि मिनि स्टेडियाम डिस्ट्रिक्ट उदालगुरि आरोना थ' नोंथांमोना लोगोफोर जेसां हायो लोब फैबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअ' थ' नेक्स्ट भिडिअ लोगोफोर लोगो मोनसै माबा मोनसे स्पेसियेल टपिकजों लोगोसे लोगोफोर अके थ' दिनैनि थाखाय बाय बाय